गोलैसिगोन न'आ बायजोब्बाय नालाय खुन्थाया गाइसमोन नै माबायदि बायख्ल'जोबखो नै गोलैथारसिगोन बेयो एसे बार बारबानो गोलैसिगोन नै बिथिंजायनाबो नै बायख्ल'जोब्बाय खांख्राइखौ हमबानो मोनो आरोना हरावहाय बिराद फैयो खांख्राइया नै एसे खांख्राइ गुदुं गोजा आरोना बेफोरो दिनै लिंटारसिम दालाय होजोबनो नागिरथारदां इथाखौ खुलुमबाय रायजोफोर सायखं इउटुब चेनेलाव बयखौबो बराय हरबाय थ' गाइसमोन नै आंनि न'आवनो दिनै ब्लग मोनसे गोदानै ब्लग मोनसे लाना फैलायबाय आरोना ब्लग मोनसे बानायलायबाय न'आवनो आरोना गाइसमोन न'आवनो माने न' गोदानखौ एसे फ्लरखौ दालायगासिनो दं दायो खामसालिनि फ्लरखौ दालायगासिनो दं आरोना दायो सिंनियाथ' दालायखानाय नै ओमफ्राय दा खामसालिनिखौ दालायदों आरोना गाइसमोन नैबे हेड मिस्ट्रि इनिफ्राय नैबेजों आंजों जगालि मावदों आं दिनै न'आवनो जेरावबो थाङाखै थाब थाब फोजोबसै होननानै इनिफ्राय नैबे मोनसे न'खौ नायदो गाइसमोन गब्लंजोब्बाय नैबे बेराया हारसिंनो गोलैबायब्रा मैया फिल्टारा गोदानसोमोन बायबायब्रा नै गंसे बायबाय फिल्टारा मास मोनसेबो जायाखैमोन नै बिथिंजाय बेरा दङ नालाय बे बेराया गोलैसिनानै फिल्टारा गोलैना बायबायब्रा दाखिनायाल' थालांबाय नै ओमफ्राय नैबेखौ गोदान लाबोबाय बहायबाय इनिफ्राय बाला अन्थाइ होनांगौ बहायनाल' दोनदों गोलैसिगोन न'आ बायजोब्बाय नालाय खुन्थाया गाइसमोन नै माबायदि बायख्ल'जोबखो नै गोलैथारसिगोन बेयो एसे बार बारबानो गोलैसिगोन नै बिथिंजायनाबो नै बायख्ल'जोब्बाय बेनिफ्राय गाइसमोन बिराद खांख्राइ गुदुं दं नै खांख्राइ गुदुङा नै खांख्राइखौ हमबानो मोनो आरोना नै गोलैलायबाय खांख्राइखौ हमबानो मोनो आरोना हरावहाय बिराद फैयो खांख्राइया नै एसे खांख्राइ गुदुं गोजा आरोना बेफोरो खांख्राइ गुदुं नै गोलैथारसिगोन न'आ नै माबायदि मावो गोलैथारसिगोन इयो मालाबा बार बारबाथाय गोलैसिगोन एरख'नांगौ न'खौ एरख'नांगौ इनिफ्राय दा एरख'नो माने मिस्ट्रिखौनो मोनाखै बे न'खौ एरख'नांगौ मालाबा बार बारब्ला नङाबा फख्रियाव गोलैसिगोन दैयाथ' रानखायानोसै गाइसमोन दैयाथ' बेबायदिनो थाबाय थाखायो रानखाया मैया गोलैबाय नालाय इन्जुरा ओमफ्राय इन्जुरा लिरनायमोन नालाय हाखौ बुखाजोबनानै नैबेयाव होबाय आरोना एसे रानखाया दैया नै फख्रिया बिराद गिदिर फख्रिया आयौ बिराद गरम सान्दुङा नोगोदखा माला जाबावगोन बे न'आ सान्दुंखौ नुदोंना नै माइसि गोसा आयौ खामसालिखौ फ्लरखौ दालायखांबाय लामाया गुसेबथार जाबायना नै ओमफ्राय आंना मेन लामाया नैबेजों जानाय नङा दै बेखौ दा थाबायथ'नो आन्थासो बानायदों नैबेजोंसो बानायगोन आं लामाखौ नैबेजों बे जिंजों बानायगोन लामाखौ एकदम दैया बेयाव बिराद माने औवा खुन्थिया दोथेनांगोन प्रटेकसन होनांगोन बस्था जाबनांगोन आरोना होमबासो जागोन लामाया दा देग्लाय जानाय नङा इयो फख्रिया जेब्ला रानो अब्लासो सान्दुं गोसाथार बिराद सान्दुं उफाय गैया होमबाबो मावगासिनो दङ गाइसमोन नायलांबाय था दिनैनि ब्लगखौ जोबजासिम गाइसमोन माने दा सावन मास सोलिगासिनो दं सावन मासाव आङो माने खानायबो सिना दारिबो सिना आसुगुरबो हाया ना बेदरबो जाया सामब्राम गुफुर सामब्राम गोजाबो जाया आरोना माने जों बलबम मानियो नालाय बलबम थाङो गोलोमजोब्बाय दिनै नै गोदोद गोलोमदै गबाय दिनै दा नैबे आंनि मोदोमखौ सिजोबनाय नुदों दा गस्लाफोरखौ आङो दुगैयाखै दै गोलोमदैजों सिजोबनायसो माने खामानि मावबाय थाया नालाय गोबावजों खेनसे मावनाय जायो नोगोद गोलोमदै गखायो जेसेबां जादोंमोन लोंदोंमोन बेफोरो दिनै क्लिन जाबाय आरोना गाइसमोन गजोब्बाय दिनै दुगैनाय बायदि जाखाबाय आरोना थ' गाइसमोन आंनि न' गोदान बानायनायखौ एसे नायनानै ला नै दा लिंटारसिम दालायनानै दोनजोब्बाय आरोना गाइसमोन नै लिंटारसिम दालायना दोनबाय लिंटार लागायनांगौ ओमफ्राय नैथिंजायना ससे दंबावो आरोना लिंटार मोननो लिंटारसिम दालायजोबनानै दोनथ'नोसै बिराद गरम सान्दुङाबो बिराद गोसा आंबो नोगोद मावगासिनो दंखायो न'आवनो खामानिखौ गाइसमोन जाबायानो कमप्लिट नैबे खामसालिनाबो फ्लरा सफारियाबो लिलि लाला थायलाजोबना दं नै मोनफ्रुजोबना दं सफारि फिथाइया जेरै मेरैनो मोननानै सिरिलाजोब्बाय नै सिरि गारलाजोब्बाय नै फिथाइफ्रा माबायदि लिलि लाला थायलाजोबना दं जाग्रायानो गैया गाइसमोन सफारि फिथाइफ्रा नै सिरि गारलाजोब्बाय नै मोनफ्रुलाजोब्बाय दंफां बिलाइ थोबसेबो मावखायाखै फाग्लासो बोथोरा नै
एसेबो मावाखै नै एसे बार स्रो बारबा मोजां नाङो खामानि मावनो थबसेबो बार गैयाब्रा आयौ उफाय गैया दिनै न'आवनो मिस्ट्रिफोरजों मावफाबाय थादों आरोना आङो जेरावबो थाङाखै थबसेबो बार गैखाया दंफां बिलाइ मोनसेबो मावखायाखै बिराद गरम दिनै बोथोरा फाग्लासो दै मेचिनबो गैया गाइसमोन बाल्थिङावसो रोगानांगौ थिंखलनिफ्राय दै मेचिन थाबा सुइस होबानो दैया मोनगौमोन दै मेचिनबो गैया बिराद खस्थ' मोनबाय जों सानैजों जों जगालि नालाय मिस्ट्रियाथ' मालाय खस्थ' गैया आरामनो दालायबाय था गसंनानै मस्ला मिलाया जोंहा सानैजों मस्ला मिलायगासिनो दं बिराद खस्थ' मोनबाय आरोना बिराद खस्थ' मोनो माथो जगालिफ्रा मस्ला मिलायनायाव जगालियासो मिलायो नालाय मिस्ट्रियाथ' मस्लाखौ मिलायो एसे एनै दांफागोन आरो बांसिन जगालियासो मावो मिस्ट्रिया ओमफ्राय नै बिथिंजाय नैबेखौ लिंटार लेभेलसिम दालायनो थाखाय एसे रेडि खालामगासिनो दं आरोना बेहा माने न' सिङावल' आराम गसंना दालायबाय था जोंहा मस्ला रोगा मस्ला मिलाय अन्थाइ रोगा गाइसमोन मानसिया गोसो होब्ला जेखौबो हायै गैया जेखौबो रोङै गैया गासिखौबो रोङो गोसो होनांगौ माने मानसिया बानाङा बाब्लानो अलसिया जाब्लानो गैला आरो नोंहा दिनै लिंटारसिम दालाय होजोबनो नागिरथारदां इथाखौ जेरैखि जायाब्लाबो मोनाब्लाबो लिंटारसिम इथाखौ गाथिथारनांगौ लिंटारसिम दिनै যেনেকা হলেও আজি লিংটার লগে করিবই লাগিব এটু দंफाङा ओमफ्राय नै गाइसमोन कालारखौनो फुननाय जादिया अबेबाखौल' मोनसे मोननैखौल' फुनबाय कालारखौनो फुनदिया पार्लिंफ्राव नै माबाफ्राव एकदम केमसिफ्राव कालारानो गैया गोसोम फुननायानो जादिया मबाइल खामनायखौ फुनोनो आंना फुनदियानो जेखौबो थाब एम्फौ जागोनसो नामा गाइसमोन एसे खिथाहरलाय कमेन्टफोराव बिराद गरम जोङो अहा थानो अहा मानो आरो खामानि मावनायजों पुरा दुगैनाय बायदि सिजोबखाबाय दिनै हले आयौ कसमबो बिराद मोजां नांदों देहाखौ गोलोमदै गनायखाय दिनै थ' गाइसमोन ओइ एसि फांखाफ्राव हाबना थाबाय थाग्रा एसे बाहेरायाव ओंखार एसे खामानिफोर माव गोलोमदैफोरखौ गहो देहाफोरखौ मोजां मोनगोन राफोद मोनगोन आरोना गाइसमोन सानाय सुनायफोर जानाय नङा बेमार आजारफोर जानाय नङा रायजोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोसै सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन आरो जायफ्रा फेसबुकाव नायदों फेसबुकखौ फल' खालामना लानो हागोन आरो ना होमबा एसेनोसै गोजोन्थों।